जेब्ला अन्दागाफोर बे फरायनानै मेट्रिक पास जाबाय कलेजाव हाबहैबाय आरो कलेजाव हाबहैनानै कलेजनि सासे जोहोलावखौ बियो हेन्डसाम गारि मटर गोरों गोबां धोन सम्पति गोनां जेब्लाबो बियो बलेर' सालायनो गोरों स्कर्पिय' सालायनो गोरों गारि मटर सालायनो गोरों आरो जोबनाय गारि मटर दं बिसिनाव क्ररपतिनि सासे माहाजोननि फिसालाखौ बियो लोगो मोनबाय आरो बियो सासे इसोरनि सासे मोजां गथ'मोन बियो जेब्लाबो इसोरखौ खुलुमग्रामोन गावनि जोहोलाव सिख्लाफोरखौ लानानै जेब्लाबो बियो सानडे स्कुलाव आरो गुबुन गुबुन सभाफ्राव बेबायदि दैदेनोमोन नाथाय जेब्ला बियो कलेजाव फरायो सासे हेन्डसाम सेंग्राखौ लोगो मोननानै अन्दागा बेखौ मोजां मोनबाय आरो बेजों फाबाव गोग्लैबाय नाथाय बे सेंग्रा मिथिगौ आं बेखौ सिगां फाबाव खोख्लैयाब्ला आं बेखौ मोननाय नङा ख्रिस्टान हिन्जावफोरखौ मोननो गोब्राब ओंखायनो आं फाबाव खोख्लैग्रोनांगोन बेखौ साननानै बेखायनो अन्दागाफोर जोंनि फोथायग्रा आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर दिनै बे सासे सिख्ला बेबायदिनो फाबाव गोग्लैनानै अब्ला बियो गासैखौबो गावनि अनसुला फोरबोखौ बावजोब्बाय बिमा बिफानि अननायखौ बावजोब्बाय गावनि धोरोमनि गासै बोसोन होनायफोरखौबो बावजोब्बाय बैनि थाखा फैसा धोन दौलत गारि मटर बिनि महर बिनि अननाय बायदि गोजावबाय धोरोमनि सिनाय रोंला अननाय बिमा बिफानि गासैखौबो बावजोब्बाय सानसे समाव अन्दागाफोर बे सेंग्राजोंनो बियो खारफालांबाय जाय बियो बे सेंग्राजों जेब्ला बियो खारफालांबाय थांनाय समाव जेब्ला बे थांनोसै समाव बिमा मिथिगौ बेनो मा हरदों गांसे बाइबेल हरफादों आरो बिनि बेगाव गांसे बाइबेल हरफादों आरो रजारि माला दांसे हरफादों बे रजारि माला बाइबेल बेफोरखौ मिथिला नाथाय बेग सिङाव दख'ना सिङाव सोनानै हरफादों बे गिदिर लाना बियो बे हौवाजों बियो खारफालांबाय बिसोर गावसोरनि जाबायदि हाबा खालामहैबाय जेब्ला बियो बे सेंग्राजों हाबा जायो अब्ला बे सेंग्रानि गासै जेरावबो थांब्ला बे जौ लोंफायो बेजों बियार लोंफायो बेदर जाफायो हटेलावबो गिदिंफायो अब्ला बे खुसि जादों हाबा जे सेंग्राजों हाबा जादों आरो बे सेंग्रानाव फैनानै जों जोबनो गैयै गोजोननाय मोनबाय बे गोजोननाय जिउनि नङा मोदोमनि लोंनो जानो मोनफायो बियार मोनलोङो ना बेदर सना रुपा गाननाय जोमनाय गासैबो न' बिल्डिं बे मोदोमनि गोजोननायजों बियो लाथ्र' हायै जाबाय आंनि ख्रिस्टान धोरोमाव थानानै मा गोजोननाय मोन्दों जौबो मोनलोङा फुजा मेला थांनो मोना हेंथा गोजोननाय गैया दिनै आं बे सेंग्राजों फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय होननानै खुसि खुसि बियो अन्दागाफोर बेवहायल' गोजोननाय दं होननानै रंजादों इसोरनावनो जे सासे गथ' मोनबाय अन्दागाफोर आरो बे गथ' मोननायनि उनावहाय बे गथ'आ जेब्ला 1 बोसोर जायो बेनि उनावहाय बियो अन्दागाफोर गावनि आहाराव फिसा गाराय जायो आहार माने केन्सार सानाय मोन्दोंमोन लासै लासै बे आहारा बुखांनानै गोरा जाबाय उनाव सिङाव मोनबाय केन्सार जाबाय केम'बो होबाय बेलराव थांबाय गोबां जानो हागौ बियो 80 लाखसो 80 लाखसो थाखा गारबाय थेवबो दिनै बियो लाखिनो बे बेरामखौ सोखाजानो हायाखिसै खानायाबो गासैबो गुजोब्बाय जाय मानसिया सानसे समाव लोंनाय जानाय फेनायजों गोजोन रंजानाय मोन्दोंमोन अन्दागाफोर नाथाय जेब्ला बे समाव जेब्ला बे केन्सार बेरामाव आहारनि केन्साराव गोग्लैयो अब्ला बे गाबब्लाबो आगोर मोनाखिसै सानसेखालि जेब्ला आङो मोनसे जायगायाव रिट्रिट लादोंमोन रिट्रिट लानायाव खोनानो मोन्दों बे आंखौ आदै होनो आदै दैमालु फैदों बेनि रिट्रिटआव गोबांथार जब्राफ्राबो हामोनो नो होननासो खोनादों बे गारि गावनि फिसायखौ लानानै नाथाय बिनि सम्पति जोबखोलांजोब्बाय मानोना 80 लाख थाखा बेबो जोब्बाय गारि मटर फानबाय बै समाव रंजा बाजा थाखा फैसा धोनखौ लानानै मोजां देहा समाव गोजोन रंजा बाजा खुसि खुसि दंमोन जेब्ला बेरामाव गोग्लैयो आहारनि केन्साराव गोग्लैयो अब्लासो बे आइजोआ गाबदों अन्दागाफोर आरो रिट्रिटआव जेब्ला बाहागो लायो इसोरनि बोथोनखौ बेयो खोनायो बे सानदों आंथ' सासे पापि आइजो
माखौ लाना बियो आं बादिखौ जिसुआ अनफिननो थाखाय आं बादि पापिखौ जिसुआ नाजावफिनगोन दाबि आं मानोना हाबा जानानै 10 बोसोर जाबाय 10 बोसोर जानानै आं खृष्टान धोरोमखौबो नागारबाय गुबुन धोरोमाव हाबा जानानै आं दिनै बे फोरबोनि फंसे बाथ्राखौबो गोसोआव लाबोनो रोंला बेनिखायनो बे गाबदों आंथ' पापि माबादि पापि बे आंनियाव फैबाय आदै नों आंखौ सिनायाखै नामा सोर जाखो अब्ला बे गावनि नामखौ बुंबाय आयौ नों माब्रै बेबायदि जाखो आदै आं केन्सार बेरामाव गोग्लैबाय आं थैसिगोन आदै गाबदों खोनासं अब्ला बे बुंदों इसोराखि आंखौ नाजावफिनगोन दाबि इसोराखि आंखौ निमाहा होगोन दाबि जिसुआखि आंखौ निमाहा होबावगोन दाबि अब्ला बे बुंनायाव आं जहननि 6:36 बुंबाय नायदो आफा इसोरा होनाय माने आंनियाव फैगोन आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरा जों हाजार 10 बोसोर 20 बोसोरानो नोङो फोरबोखौ नागारब्लाबो नाथाय गोसो गाबना फैफिनब्ला जिसुआ बेखौ मालाबाबो नेवसिफिना जों गाज्रिब्लाबो इनायब्लाबो जों पाप मावब्लाबो जिसुआ जोंखौ मालाबाबो बे पापिखा बे गाज्रिसै होननानै मालाबाबो बियो नेवसिया आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरा होननानै जिसुआ बुंदों बेनिखायनो खोनासं बियादै फिसा नोङो सानदों नामा अब्ला बे बुंनो खोनासङाखै जेब्ला आइया आंनो बाइबेल हरफादोंमोन सानसेखालि बैसागु बोथोराव जौ लोंनायाव आङो आइनि हरनाय बाइबेलखौ गांफा बिसिनानै आङो ओंखाम संदों बाइबेलखौ बियो ओंखाम संजोबदों फाथि सेना गैयैखाय बाइबेलखौ बिसिना अर फोजोंनानै ओंखाम बनाव फोजोंदों आं बाइबेल सावबाय आइ आंनो रजारि माला दांसे हरदोंमोन बेखौ दोखो दांग्रोनानै आं हासो सोबनानै अराव सावबाय आं बादि पापि गैया होननानै गाबदों बियो बे रजारि मालाखौबो बे इनाय खामानि मावदों बाइबेलखौ बिसि अराव सावनानै ओंखाम संदों जायनि थाखायनो बियो बे पापनि थाखायनो आंनियाव बे आहारनि केन्सारा जाबाय मोजां देहा समाव आङो रंजा बाजा दुगिमोन थाखा फैसा थानाय समाव नाथाय आङो इसोरनि दान होनो गोसो गैयामोन दिनै आङो पाप मावबा आंखौ ओंखामफिनगोन दा बे होननानै जेब्ला बियो गाबदों अब्ला बेनिखायनो बे फटखौ खोनासं आं बुंबाय इसोरा होबायब्ला पापिब्लाबो इसोरा जायखौ आंनियाव लाबोदों होननानै जि सोंदों आं बेखौ मालाबाबो गारहरा नों हाजारसे पाप मावदोंब्लाबो नों इनाय पाप मावदोंब्लाबो इसोरा गोसो गाबनानै फैयोब्ला इसोरा बेखौ जोबोर अनो फोरबोआ बेखौ अनखांफिनो बेखौ मालाबाबो बे नेवसिया जोंसो ओइ नों आंनि फिसा नंला नों आंखौ नागारना थांबाय नों आंखौ सानसे बुना थांदों जोंसो गावनि फिसाफोरखौ जों होखारबायब्ला नाजावफिना नाथाय इसोरा जों हाजारसे पाप मावदोंब्लाबो इसोरा जोंखौ जोबोर अनो अनदायगाफोर बेनिखायनो जेब्ला बियो नों गोसो गाब नों इसोरना बि अब्ला बियादै फिसाना बेखौ बुंनायाव अब्ला आंखौ अनगोन बिदिब्ला आंखौ सोखागोन बिदिब्ला आदै इसोर मावनो हायै जेबो गैया लुकास 36 आं बे बाथ्राखौ बुंनायाव बे गाबदों नोंनि फिसाया बहा अब्ला बे बिल्डिंनि गाहायाव दंमोन लेंहरबाय अब्ला बियो बिसि फिसाय सानै गेजेराव गोबालायना गोबां गाबलायबाय निमाहा होलायबाय नों जेब्ला नोंनि सत्रफोरखौ निमाहा होगोन अब्लासो नोंनि बेरामा थाल्ला हांगोन जेब्लासो नोङो सत्रफोरखौ निमाहा होनो हाया अब्लासो नोंनि बेरामै थाबाय थागोन नों सोरखौबा दुखु होनाय दं नामा आंनि फिसायखौनो आङो सानसे समाव हरनि समाव आंखौ रायनायाव आं उन्दुफुनायाव बेखौ सानदोंमोन बे फिसायजों रायजो जाला होननानै फिसायखौ आङो गान्दुखौ मोखाङाव होथेनानै बुथारखोमानो नागिरदोंमोन नाथाय फिसाया आसुरि मोनबाय नों आंखौ बिदि खोनादोंमोन औ आंखौ निमाहा होदो आयौ नों बिदिसो सानखोमादोंमोन दिनैसो मिथिबाय आं अब्ला बेखौ बुंबाय बेबो बे इसोरनि बोसोनखौ खोनासंनायखाय बेबो नङाबाथ' न'आव बिदि बुंलायबाथ' बुथारलायसिगौमोन अब्ला बिसोर सानैजों निमाहा होलायबाय बेनिखायनो नोङो हार्टनि केन्सार जाजादों दिनैनो आंखौ बुथारखोमानो नागिरदोंमोन अब्ला बिसोर बुंलायनायखौ दसे उनाव आङो इसोरनि बोसोन होनानै सानैजों निमाहा लालायबाय गाबलायबाय दिनैनिफ्राय नोंसोरो बाइबेलाव लिरनाय दं जायया सत्रखौ निमाहा होगोन जायया सत्रखौ आंगो लोगो खालामगोन बेनियाव बेरामफ्रा दंब्लाबो गोजान जागोन
जेब्ला नों शत्रुखौ निमाहा होनो हाया नोंनि बे शत्रुआ निमाहा होनो हायियानो नोंनि बे बेरामाखौ डक्टरनि अजानि मुलि जाब्लाबो हामनाय नङा अब्ला बे समाव बिसि फिसाय सानैनि गेजेराव आरो बेनिफ्राय आं आइखौबो आं जोमोदों मिथिना थांदों आफाखौबो जोनानै थांदों जेब्ला आफाखौबो आं लंपेन्ट गानदोंमोन आफाखौ आं जोख्रांनानै थांदों आंखौ हमथानो नागिरनायाव बिफानि खाथियाव थांनानै बिफाखौ बाबा होनो मामा होनो बाबा आंखौ निमाहा होदो बै समाव आं हाबा जानो थांनायाव नोंखौ जोनानै थांदोंमोन बाबा आंखौ निमाहा होदो बिमाखौ बुंबाय मामा नों जेब्ला आंखौ गाज्रि गाज्रि बुंनायाव आं नोंखौ सोबानो आखाइ दिखांदोंमोन नों बादि बिमाखौ सोबानो साबसिनदोंमोन नोंनि हरनाय बाइबेल नोंनि हरनाय रजारि मालाखौ आङो सावजोब्बाय आंखौ निमाहा होदो मामा बाबा होननानै अब्ला बिसोरो दसे रेस्ट लानाय समाव बिसोरो गाबखौ जादों मानोना बे ब्रेस्ट केन्सारजों थैसियो जेब्ला बे गावनि बिमा बिफाखौ आरो गावनि फिसायखौ जेब्ला बियो बे समाव गाबनानै जेब्ला निमाहा बियो अनजागाफोर अब्ला बे समावनो दिनै आं बेखौ बुंबाय थां जोबनायाव हिलिं खालामबाय आरो बेनिफ्राय हिलिं खालामना जेब्ला हरो आंनिफ्राय थाव आसिसखौ नोङो बे आहारनि गारायाव फुनना लाबाय थादो जागोन आदै बे गावनि थाव आसिसखौ लांनानै बियो गावनि आहारनि बे गारायाव फुनना लाबाय सप्ता खेबसेनि उनावहाय बिनि न'खराव आरोबाव माने बे जिसुखौ नाजावबाय माने बिनि न'खरनिनो फिसाइयाबो टाउनाव फैनानै लुफैनायखाय आरो बिसोर ख्रिस्टान जाबाय बे न'खराव 9 दिन नबिना लाबाय 9 दिन नबिनानि हराव जिसुआ फैनानै गोबाफैदों बे आइजोखौ फिसा नों दिनै आंखौ अननायखाय आंबो नोंखौ अनालासे नेवसिनो हाया आं नोंखौ अनबाय जेब्ला बेखौ गोबाना खुदुमदों बिनि केन्सारा बिनि ब्रेस्ट केन्सारा गाराया राननानै थाबाय बे बुजोब्बायमोन आंनि केन्सारा सिङाव नाथाय राननानै थाबाय नायदो जाय बियो सानसे समाव दिनै इसोरखौ मिथिरोङै जादोंमोन आरो जाय समाव दिनै बियो इसोरखौ मुगैदोंमोन आरो बे गोसो गाबनानै फैनायाव इसोरा बिनि गेदेर अननायखौ होफिनबाय बेनिखायनो अनजागाफोर जोंबो जेब्ला गोसो गाबनानै फोरबोनायाव फैफिनगोन इसोरा जोंखौ जोबोर अनफिनो हाजार दाय मावब्लाबो हाजार जों मानसि बुथारब्लाबो हाजार जिनाहारि गोलैब्लाबो हाजार जों इसोरनिफ्राय गोजानाव थाब्लाबो इसोर बादि बे संसाराव अनसुला फोरबो जिसु ख्रिस्ट बादि बे संसाराव अनसुला जोङो मोननो हाया बे जोंखौ जोबोर अनो शत्रुखौ बियो निमाहा होयो शत्रुखौ बियो मालाबाबो फिन साजा लाया अननायजोंसो फिन साजा होयो अननायजोंसो बियो गासैखौबो निमाहाजोंसो बियो बजबो जोंनि अनसुला फोरबो जिसु ख्रिस्टआ बेखायनो अनजागाफोर बेनिखायनो जोङो आफाया होनो मानिया आंनियाव फैगोन आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरथारनाय नङा हालेलुया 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 अनजागाफोर दिनै आं नोंथांमोननो मोनसे बोसोनखौ होनानै जोङो बे समाव जों बिसिगोन आरो बे बोसोनानो अनजागाफोर जाय आगोलाव आं नोंसोरनो खोन्थाबाय